लाइमोन आबादारि अनसुमा बर'। बिथाङा उदालगुरि जिल्ला डिमाकुसि खासिबारि गामिनि जाखांफु सासे लाइमोन आबादारि। उन्दैनिफ्रायनो भारतारि आर्मियाव साख्रि मावनो थांखि दंमोन। नाथाय गोजौ सोलोंथाइ लाखांनायनि उनाव साख्रिखौ नागिरालासिनो बोरमा फिसिनायनि गेजेरजों गावखौ आथिङाव गसंथानो नाजादों। बिथाङा साख्रिखौ नागिरालासिनो मानो बोरमा फिसिनायाव गोसो होदों? बेनि बागै गुवारै मोगा-मोगि सावरायनायखौ नायदो उदालगुरिनिफ्राय बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि गेजेरजों। नैबे समाव बड'सा नायगिरि साफ्रोमनिसिबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। नैबे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खयरानि नैबे ट्री हाउसआव। आरो बे ट्री हाउसआवनो आङो नैबे समाव जोंनि साफ्रोमबो नायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोगा-मोगि आयदा लाना फैदों। जाय मोगा-मोगि आयदायाव आंजों लोगोसे दङ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि हालामनिनो सासे जाखांफु सासे आबादारि। जाय आबादारिनि मुंखौ जोङो दिनै अनसुमा बर' होननानै मिथिनो मोननाय जादों। फै जों बे समाव बिथांजों नैबे समाव दान्दिसे मोगा-मोगि लानि। गिबियाव नोंथांनि सिनायथिखौ जोंनि नायगिरिफोरनो होगोन। खुलुमबाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम सम होनानै बेवहाय सफैनायनि थाखाय। आंनि मुङा अनसुमा बर', बेनिफ्राय जायगाया डिमाकुसि, उदालगुरि डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय आं सासे बोरमा आबादारि। जों नुनो मोनदों नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो बेबायदि बोरमा आबाद मावबाय थादों। गिबिथाराव जिथु नोंथांनि जिथु फरायनायनि बिथिं, नों बबे स्कुलनिफ्राय जागायजेननाय आरो नों बबे समनिफ्राय नैबेबायदि आबाद मावनायाव नों लोब्बा जाखो, बेखौ जोंनो एसे खिन्थानो हागोन? आदसा, आंनि फरायनायाथ' डिमाकुसि सेकार शंकरदेबआव आङो हायार सेकेन्डारिखौ कमप्लिट खालामदों। बेवहायनो OHS खौबो खालामदों। OHS LC बेनिफ्राय OHS। बेनि उनाव टंला कलेजाव थांबाय। बेवहाय डिग्रिखौ कमप्लिट खालामहैबाय। बेनि उनावहाय साहा सेक्टरनि खामानि एसे मावबाय। बेनिफ्राय खिन्थु गोजोनाखै, माबा मोनसे आलादा इउनिक खालामनो थाखाय साननानै बोरमा सेक्टराव आङो एसे स्टाडि खालामबाय। जागायबाय बोरमा आबादखौ दायो। बाट जोबोद आं गावखौनो गाहाम नांदों जे आङो बै समाव बोरमा आबाद मावनो थाखाय हिदान्थ' लानानै दा आं खोब कम्फर्टेबल बोरमा आबादाव। बोरमा आबाद मावनायनि सिगां नोंनि जिथु थांखिमोन, जिथु फरायखांनायनि उनाव नोंथाङा जिथु जानो थांखि लादोंमोन, बै थांखिनि सोमोन्दै जिथु बोरमा आबाद मावनाय, बेथ' नोंथाङा उनावसो फैदों बियो। बिनि सिगाङाव नोंथांनि थांखिया मामोन? आदसा, आङो एक्सुवेलि डिफेन्सआव थांनो थाखाय जोबोद नाजादोंमोन। मानोना जोंनि खासिबारि ओनसोला बिदि जब खामानि मावनाय गैया। खारन बड'लेण्ड आन्दलनाव जोंनि गामिया जोबोद प्रभाब गोग्लैबाय। जोंनिनो न'खरनि गासै 7 मानसिया गान डाउन जादों। बिनि अनगायै एडुकेटेड मानसि जोंनि गामियाव गैयामोन। सोरबाथ' माबा मोनसे खामानि मावनांगोन, बेखौ थांखिनानै डिफेन्सआव खोब नाजादोंमोन आङो। बाट डिग्रि कमप्लिट जाहैखांनायनि उनावहाय मोनसे सिन्था धारना फैबाय। एक्सुवेलि जोङो गोदोर नङाब्लाबो फिसा मोनसे बेबहायनिनो मालिक जानाया मोजां जागोन नामा होननानै सानदों आङो। डिफेन्सनिफ्राय जिथु आङो NCCबो लादोंमोन। बेनि उनावहाय साहा सेक्टराव खामानि मावबाय। जोङो पार्टनारशिपआवबो साहा फेक्टरि खालामबाय, सेटआप खालामबाय। बाट बर'बो कम्फर्ट फिलखौ मोनाखैसै आरो लास्टआवहाय बोरमा आबादाव फैबाय। आङो थेवब्लाबो दिनैसिमबो थुलुंगानाय होबाय थायो गामियावहाय। आरो आंनि बेसेबां जोंनि जुनियर जाखांफुबाय थानाय लोगोफोर डिफेन्सआव एसे थांजानो आं लुबैयो। खारन गामियाव जोंहा जब खामानि मावनाय मानसि गैया। आरो फरायनायाव गोसो होनांगोन गामिया। नि सायावबो गोलाव सम गामियाव जोंहा गब'नानै थाबाय। उन्दै समनिफ्रायनो गामियाव बायदि बिबान लानानै खामानि मावबोबाय। दा डिमाकुसि ओनसोलनि गेजेराव जुदि बुङोबा जोंनि खासिबारि ओनसोला गोग्लैसोनाय आरो सोंखारि जानाय गामिमोन। दा बाट एसे सोलायबाय।
खासिबारिफोरबायदि गामियाव जौ लोंनानै गोबां थैदों मानसि। दा दिनैनि तारिखाव जोंनि खासिबारियाव गामिनि लाइमोनफोरनि आरो मानसिफोरनि हेफाजाब होनायाव गामियाव जौ जोंहा बन्द' जादों। जोङो दा गौरब नाङो खासिबारियाव दिनैनि तारिखाव जों जौ सावा गामियाव। आरो जायफोर गोदो समाव जौ सावोमोन बिसोरबो दिनैनि तारिखाव माने जेबो थांखिदों खोथा गैला, प्रस्ताब लिरना दोननायदों खोथा गैया, अपेन माने एगारना होफाफिनबाबो रावबो गामिनि मानसिया दिनैनि तारिखाव जौ सावफाफिननाय नङा। खारन जौनि फिथाइखौ गोलाव समाय गामिया मोनबाय, दिनैनि तारिखाव गामिया जौ सावा। माथ्र साखाथि फाखाथिफोरनिया जुदि जोंफोरबायदि गामिया जेरै जौ सावनायखौ होबथादों, बे धरनैनो साखाथि फाखाथिनि गामियाबो जुदि जौ होबथानो नाजायोबा समाजाव सोलायनाय फैगोन। स' बेनो। आरो नोंथांनि जिथु नैबे आबादनि बिथिङाव बोरमा फिसिनाय, नों बबे मायथाइनिफ्राय जागायजेननाय आरो दिनैसिम माबायदि बिनि फिथाइया, बेखौ एसे जोंनि नायगिरिफोरनो। आङो दा 5 years रानिं जाबाय। माबैसे बोरमानिफ्राय आङो 15था बोरमानिफ्राय जागायदोंमोन आङो। बेनिफ्राय आं सान्दों दा जोंफोरबायदि गैयै मानसिखौ बिजनेस आइडिया सोर होनो, बे मोनसे आंनि माने खर' बै समाव सानदांथि फैदोंमोन आरो। स' खम फैसाजों माब्रै जोङो माने बेबहाय स्टार्ट खालामनो। जिब जुन्थुनि बेलायाव बोरमाखौ ओरैबायदि नुबाय आं, इसोरा ओरैबायदि सृष्टि खालामदों जे गांसोखौनो जानानै थांनानै थायो बोरमाया। स' आङो मार्केटआबोथ' गोबां एभेलेबल दङ, मार्केटनि जेबो सिन्था गैया, आङो बोरमाखौनो स्टार्ट खालामनोसै नामा। बोरमाखौ बायबाय, जेब्ला प्रब्लेमफोरा फैबाय, बेमार आजार फैबाय, अब्लानियाहाय आं सोरनियावहाय एडभाइस लानो, आं आन्दाज खालामबाय, इनकुवेरि खालामबाय बड'लेण्डआव बोरमा फार्म बिदि कमार्सियेल लाइननि मानसि गैया। प्रब्लेम जायोबा थैयो, प्रब्लेम जायोबा माने समस्यानिफ्राय समाधान खालामनो गोबां कठिन जायो। बिदिनो गोबां बोरमाया आंनियाव थैलांदों। 100था 150था गेजेराव आंहा बोरमा थैदों दिनैसिम। आरो माने दुर्भाग्यजनक खोथा, मोनसे खोथाखौ आङो एसे बुंग्रोनो लुबैदों। जिहेतु आङो मर्टेलिटिनि खोथा बुंबाय, जागायनाय समावथ' थैखागोनखा, आं थेवब्लाबो आं मोनसे बुस्थुखौ ध्यान खालामदोंमोन, जोंनि बड'लेण्डआव बोरमा आबादा मानो खालामजायाखै, जाय हालामावनोखि ओरैबायदि माने बेदरनि कन्ज्युम जायो। स' बे बुस्थुआ आंखौ एनार्जि होदों आं ट्राइ खालामनो। थैनायनि उनावबो आङो गोबां स्टाडि खालामदों, आन्दाज खालामदों मानो थैखो। दा दिनै एसे गाबोन एसे आङो नलेजखौ मोनलांबाय थादों। दिनैनि तारिखाव आं आंनि एक्सपिरियेन्सखौ माखासे डिस्ट्रिक्टआव आङो ट्रेनिं सेन्टारफोराव, RCT ट्रेनिं सेन्टारफोराव फोरोंथाइ होबोगासिनो दङ। बिनि अनगायै आलादा हमाजफोरा लिंहरो, सेल्फ हेल्प ग्रुपफोरा लिंहरो, आं आंनि एक्सपिरियेन्सखौ फोरमायबोगासिनो दङ। दा बयनिख्रुइबो देरसिन खोथाया बेसो, दा आंनियाव जेसेबांखिनि बोरमा थैदों आरो दिनैनि तारिखाव जेसेबांखिनि माने गोदान आबादारिफोरा बोरमा आबाद खालामनो ओंखारदों, बिथांमोननियावबो थैगासिनो दङ, थैखागोन जिबननि बेबहाय। बाट थैनायनि उनाव बेकआपनि थाखाय जोंनियाव मा पलिसि दं? इन्सुरेन्स जुदि थायोबा मासे बोरमाया 5,000 मोनफाफिनो। दा दुर्भाग्यजनक जोंनि दिनैनि तारिखाव BTCआव बोरमाफोरा इन्सुरेन्स जाला, अमा मोसौ इन्सुरेन्स जाला। मानो? बेयो जोबोद गिदिर इसु। कर'ना जेब्ला जादोंमोन, कर'नानि सिगाङाव इन्सुरेन्स जायोमोन, दा दिनैनि तारिखाव जाला। दा नोंथांमोना मिथिगौ, प्रत्येक बोसोराव दैज्लां बोथोरनि सिजोनाव गेदेर गेदेर दैबाना फैयो, खानानै दोननाय मोसौ बोरमा अमाफोरा गलियावनो थैनानै थाङो। जोबोद माने नोंथांमोनानो निस्सय रिपर्टिं खालामदों। थैनायनि उनाव इन्सुरेन्स खालामोबा माने थायोबा फैसा मोनो, लाख लाख फैसाया जोंहा BTCआव फैफाफिनगौमोन। बाट इन्सुरेन्स खालामा, एनिमेल सेक्टराव माने गोसो होआखै जोंनि BTC गभर्नमेन्टआ। आं बेखौ थोंजों बुंनो हागोन, खारन एक्सुवेलि माने मोनसे सोलायनाय बुस्थुआ एनिमेल सेक्टराव दे। गोदो जेब्ला जों बोरमा फिनायाव जेरैमोन, दाबो बिदिनो आं नुदों। आं मोननै इस्युखौ लानानै हदाय बुंबोबाय थादों, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंबो बुंबोबाय थादों, निउस पेपारावबो बुंबोबाय थादों। जोङो बड'लेण्डआव बोरमा सेक्टर कमार्सियेलि
बेवहाय खालामनाय साक्सेसफुल पार्सन बड'लेण्डआव दिनै तारिखआव मानो नुनो मोना? बियो फिसा खोथा नङा। बियो फिसा खोथा नङा। दिनैसिमबो साक्सेसफुल पार्सन बड'लेण्डआव नुयैनि रिजोनानो जाबाय, मेइन कारनानो जाबाय आबादारिफोरनो मोजां भेक्सिन होनो हायि। 2 नम्बर, इन्सुरेन्स बेबस्था खालामना होनो हायि। एक्सुवेलि मानो हायाखै? माने नाय, ओरैबायदि कन्ज्युम जायो, नर्थ इस्टआव जोंनि बेदरा ओरैबायदि जाजाग्रा बुस्थु, बेवहाय थेवब्लाबो रावबो गेदेर बेबहाय खालामनो हायाखै। बे आयदायाव रावबो पलिटिकेल लिडारफोरा सिङाव हाबनानै खामानि मावाखै होननानै आं बुंगोन। गिदिर गिदिर माने प्लेयार, अमानि मानसि, गिदिर गिदिर फार्म खालामग्रा, बिथांमोना ग्रोब माने गोजौआव थांखानाय मानसिया गाहायाव गोग्लैफिनबाय। बिथांमोननि एग्जाम्पोल, साक्सेस जानायनि एग्जाम्पोलखौ लानानै गोदान इडुकेटेड मानसिफ्रा अमा सेक्टराव हाबबाय, बोरमा सेक्टराव हाबफाफिनदों, बाट अमा सेक्टरनि मानसिया गोग्लैफिनदों। आंनि मोजां लोगो दङ, बिथांमोना गोग्लैफिनदों। बोरमा सेक्टरावबो बिदिनो जादों। आं साक्सेस जादों होननानै आं गावखौ बुंनानै लायाखै। खोथाया जों साननांगौआ बेसो, बड'लेण्डनि गोरों गोराफ्रा जायफोर गिदिर लेक्सार होयो, मोजां पजिसनाव दङ, बिथांमोना बड'लेण्डनि माने आनइमप्लय हमेसाखौ लानानै जिथु गिदिर बुङो, बिथांमोना गोबांखौ खामानि मावनो हायाखैबाबो एनिमेल सेक्टरनि थाखाय, आबादारिनि थाखाय भेक्सिन जुदि मोजां बनायना होनो हायोबा, राहा इन्सुरेन्स खालामना होनो हायोबा, बेनिख्रुइ आबादारिनो आरो बे देरसिन जेबो नाङा। फाइनेन्सियेला जेबो गिदिर खोथा नङा। लाखै बोरमा मासे फाननायनि दारा, मानै फाननायनि दारा फैलांगोन। बे भेक्सिननि हमायसानि हमादानासो जों आबादारिनि आखायाव गैया। गेजेराव मनज कुमार बसुमतारिनि, बिथांनि पिक मेन, बिथांनि मुङा जेरावबो गोसारनाय सुबुं। बिथाङा बेंगालरनिफ्राय भेक्सिन बाहायो, जोंनि आसामनि भेक्सिनखौ बाहाया। बिथाङा मोनसे निउस रिपर्टनि गेजेरजों बुंदों, बेंगालरनिफ्राय भेक्सिन बाहायो। येस, गुबुन स्टेटआव जोबोद डेभेलप। गुबुन स्टेटनि भेक्सिन बाहायनायखायसो बिथाङा फार्मा दिनैनि तारिखआव गोथाङै दङ। जोंनि आसामनि सिङाव, जोंनि बिटिआरनि सिङाव जेसेबांखिनि एनिमेल सेक्टराव जुजिदों, बिथांमोनखौ सिङाव जुदि हाबनानै नायोबा बिथांमोनाबो हन्दै दङ, बे भेक्सिना मोजां नंगौना नङा आरो मोजां नङा। ओंखायनो आङो मोनफ्रोम दिगथिं बुंबोगासिनो दङ। आं गले लाइजाम होदों, सेक्रेटारियेटआवबो आं थांनानै होदों, गिदिर गोलावखौ आं लोगो हमदों। माखासे गिदिर खोथाखौथ' आं मा बुंनो, सासे बोरमा आबादारि हिसाबै, नङा होमबा? खिन्थु थोंजों खोथा, रायजोफोर, आङो नोंथांमोननि दारा बेखौनो खावलायगोन, बर्तमान बिटिआरनि गेदेर गोलाव, नोंथांमोनाखौ जोङो एनिमेल लाभार, जिब जुन्थु फिग्राफोरा रिकुवेस्ट खालामगोन, आर'ज खालामगोन, नोंथांमोना आबादारिफोरनो मोजां भेक्सिन होनो थाखाय नाजा, सम बायदि इन्सुरेन्सनि बेबस्था खालामना हो, अब्लानो नोंथांमोना जोंनि थाखाय जोबोद गिदिर खामानि मावना होबाय होननानै जों बुंगोन। नङाब्ला जोंनि बड'लेण्डआव जेसेबांखिनि जिब जुन्थुआव जुजिबाय थादों, बिथांमोना फेलनि अनगायै जेबो जानाय नङा। सार, दासिमाव जों नुनो मोनो नोंथांनियाव गोबां बोरमा दं। दासिमाव बेसेबांसो बोरमाया नोंथांनि फार्माव दङ? आरो बिथांमोननि जिथु आदारनि बेलायाव, जाहोनाय लोंहोनाय, बेफोरनि बेलायाव माबाफोर प्रब्लेमफोर फैयो नामा गेजेरफ्राव? बेबायदिनो बिनि सायाव एसे। बोरमायाथ' दा आंनियाव हंखिया खमिबाय 150+ बिदि बोरमा दङ। आंनि गुबै फारामा सिगाङावहाय डिमाकुसियावमोन, गामि खासिबारियावनो। दा सोरगिदिं माइ आबादनि थाखाय खस्थ' जायो, जानाय लोंनाय खायद'नि अभाब जायो। ओंखायनो आङो हाजोआव लाबोबाय, नैबे टेनजिंनि ट्रि हाउसनि लांगोनानि सिङावनो दा बोरमा फार्मखौ खालामफैबाय। दा बेवहाय जनसंख्याखौ बारायनो हासिगोन आरो बाट नेचारनि सायावनो गासैबो सोनारजोबोबा एसे उसुबिदा जायो। दैज्लां बोथोरनि थाखाय गोलाव हमाय जिथु थाद'नाय गैयै अखा हायो, बिनि थाखाय आदार थियारि खालामना जुदि लानो हायोबा हायो आरो। आच्चा, गिबियाव जिथु नोंथांखौ बेबायदि बोरमा सेक्टराव खामानि मावनो बा आबाद सेक्टराव खामानि मावनो नोंथांखौ सोरबाफोर बेबायदि थुलुंगा होनाय सुबुंफोर दंमोन नामा?
हयथ' नोंनि न'खरनि सुबुङानो जा बा सोरबा बेबायदि गेदेमा सुबुंफोरानो नोंथांखौ गिबिथाराव बेबायदि आबाद मावनो थाखाय थुलुंगा होदोंमोन नामा? थुलुंगाथ' होआखै आरो इन्टारेस्टिंनि खोथाया बेनो जे दिनैनि बे डिजिटेल मुगायाव रावबो बिमा बिफाया गावनि गथ'खौ बोरमा गुमनोथ' मा साबजानाय मोनो। दा बेनो आंखौबो हेफाजाब होआखै आरो आं बे समावहाय बे कुइसननि एन्सारखौ नोरैसो होनो सानगोन। बोरमा आबाद खालामनायनि बयनिख्रुइबो देरसिन चेलेन्जआ मा? बे देरसिन कुइसन। बयनिख्रुइबो देरसिन चेलेन्ज बोरमा आबाद। मानसिफोरा बुंनो हागौ PPR बेराम, बुंनो हागौ FMD, बुंनो हागौ मोजां माने ट्रेनिंनि प्रयोजन। बयनिख्रुइबो देरसिन चेलेन्जआ बेसो आंनि अभिगथा बायदिहै जेब्ला फिसा उदाहरन सासे एडुकेटेड मानसि बिथाङा जब गैला, बिजनेस खालामनो थाखाय गुबुन लामा गैथ'आ। दिनैनि तारिखाव गोबां बेबायदि मानसिया एनिमेल सेक्टराव हाबदों। जेब्ला 20 था 30 था जनसंख्या जागोन अब्लानिया बिथाङा बोरमाखौ गुमनो गोनां जागोन थारमाने। आदार हानै बिदि बेबस्था कन्टिनिउ खालामनो हाया। 20 था 30 था 40 था जालांगोन आरो बोरमा आरो मानसिनि गेजेराव मोनसे ओरैबायदि मोजां मोनसे अनलायनाय मोनसे भाब फैलाङो। बोरमानि अहानाय अहायैखौ लानानै दा बे मानसिया लासैनो बोरमाखौ कन्टिनिउ गुमगोन। मोनसे समाव ओरै फैगोन, दिनैनि तारिखाव आखायाव आं एन्ड्रइड मबाइल लानानै आं दुब्लि फोथाराव हाग्रा बारियाव सासे एडुकेटेड मानसि जानानै समाजनि सासे रेसपन्सिबिलिटि गोनां मानसि जानानै आं सानफ्रोमबो दुब्लियाव 20 था 30 था लानानै आं बोरमा गुमदों। खर'आ खामानि खाथिया उरां फारां जायो। दा उखुमब्रैयाव मोनहैबाय दिनैनि तारिखाव आरो जों दिनैसिमबो हाग्रा बारिनिफ्राय ओंखारनो हायाखै। बेबो मानैसो बोरमा लानानै आं गुमबाय थादों। नोंथांनि साखाथियाव बाइकनिफ्राय साइकेलनिफ्राय बाइकनिफ्राय कार बिदि सोलायलांगोन। खिन्थु नोंथाङा जेब्ला बोरमाखौ 20 था 30 था हदाय 30 थानिफ्राय 40 था 50 था खालामनो नाजागोन, आंखाल अबस्थायाव गोग्लैगोन, क्राइसिस अबस्थायाव गोग्लैगोन। बोरमा आबादखौ साक्सेस खालामथारनोब्लाथ' देरसिन बेसो माखासे माने बेबहाया नोंथाङा गेप्स जागोन, कमिउनिकेसन गेप्स जालांगोन आरो सेकेन्डारि साननानैथ' माब्लाबाबो जाया बोरमा आबादा। बे आबादखौनो खालामनानै आं जिउखौ खुंगोन होननानै सानोबासो बोरमा आबादखौ एसे माने फोजौखांनो हागोन आरो। दासिमाव नोंथाङा बाहेरायाव बेबायदिनो ट्रेनिं बेबायदि सोरबाफोर फोरोंनाय जादों नामा? आरो नोंथांनियावबो बेबायदि सोरबाफोर नैबे बोरमानि आबादनि सायाव बेबायदि खौरां लानो सोरबाफोर फैफेरो नामा? बेबायदि फैनाय जायो? दा फैनायाथ' गोबां फैयो। दा उदालगुरि होन, चिरां होन, बाक्सा होन, आङो दाब दाब डिस्ट्रिक्टफोराव फोरोंथाइ होबोगासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो गोबां मानसि फन खालामो आरो फैयो। नै मैया फैदों, बिजिनिनि फैदों। रिउ गोजाननिब्लाबो बिथांमोना बिजिनिनिफ्राय फैनानै आंनावहाय बोरमानि एसे एनै अभिगथा लानो फैदों। ढेकियाजुलिनि फैदों मैया। बिथांमोनजोंबो सावरायदों। माने मोजां खोथाया बेनो दिनैनि तारिखाव आं बै समाव जिहेथु गुबुननियाव बिदि थांलाय फैलाय खालामनानै नलेज लानो मोननो आंनाव सुबिदा गैयामोन। दिनैनि तारिखाव मानसिफ्रा एसे रोंगौथि फैबाय, एडभान्स जाबाय। खामानि मावनायनि सिगां खमसे खम बेसिक नलेज लानानैबाबो आं स्टार्ट खालामनो होननानै बे सिन्था धारणाया फैबाय। ओंखायनो गोजाननि खस्थ' खालामनानै फैदों। दा खस्थ'आ बेनो प्रब्लेम एसे जादों। सिगाङावहाय आं जेब्ला डिमाकुसियाव दंमोन, मानसिफ्रा थांलाय फैलाय एसे सुबिदा जायोमोन। दा डिमाकुसिनिफ्राय गोजान आरो 14-15 किल'मिटार दैमा बारनानै हाजोआव फैनायाव एसे उसुबिदा जायो। बेनो। आच्चा, जों नुबावदों दिनै गोबां बेबायदिनो गावनि न'खरावनो बेबायदि माथाम माब्रै बोरमा लानानै दिनै फिगासिनो दं। बिथांमोनखौ थुलुंगाखांनो थाखाय नोंथांनिफ्राय मा मेसेज दं? आङो लोगो होननानै बुंबाय आङो, जायफोर बोरमा फिसिनो गोसो गुदुं आंनि लोगो नोंथांमोन। माखासे हंखियाव टारगेट खालामनाङा, खम हंखिया फि आरो क्वालिटि बानाय। आरो प्रब्लेम जादोंबा आंखौ फन खालामनो हागोन आरो आंनि जि एसे एनै रोंगौथि दङ आं बेखौ शेयार खालामगोन। मासे बोरमा बिमाया बोसोराव 15,000 इनकाम होखाथारो। थोंजों आङो बुंबाय, बेनिफ्राय जुदि जायखौ जोङो सिर'हि होननानै बुंदों, बेटेल होननानै बुंदों, गोदोर जात, बोसोराव मासे बोरमाया नोंथांनि थिग मथे जुदि निउट्रिन्स ध्यान होनानै जुदि जगायना होयोबा 2 फिसा जायो।
आरो बेदर पारपस नङा बिधान जोलैयावनो बिधान महरावनो मासे बोरमाखौ दिनैनि थारिखआव 15,000खौ मोनो क्वालिटि बानायोबा थ' मासे बोरमा बिमाया बेटेल सिरहि लाइनाव 40,000सो फैसा होयो बोसोराव स' नोंथाङा थोंजों बेखौ सानदो नोंथांनो मासाव बेसेबां फैसा नांगौ मासे बोरमा बिमाया जुदि बोसोराव 40,000 होयोबा 12 मासनि 12टा बोरमा बिदो आं सिम्पोल आसान भाषायाव नोंथांमोनखौ बुंदों आरो इम्पसिबोल नङा दे बेयो पसिबोलखासो जोंनि लकेल बोरमाजोंनो नोंथाङा ट्राइ खालाम आं बेखौ एडभाइस होगोन गोदोर बोरमायाव थांथ'नाङा लकेल बोरमाया जोंनि हालामजों जोंनि बारहावाजों मोजां एक्सेस जानाय आरो मार्केटआ मोजां दं नैबे जोंनि जिथु नैबे बड'लेण्डनि बारहावा बे बारहावाजों सोनारनो हानाय बेबायदि मा रोखोमनि बोरमाया फ्राय मोजांसिन बा गाहामसिन होननानै नोंथाङा सानो आं दा बयसो बुंनानै थांनायफोर बायदि जोंनि बड'लेण्डआव थानाय जिथु ब्लेक बेंगल बोरमा आरो आसाम हिल बे बोरमायानो जोंनि हालामनि थाखाय खोब मोजां दिनैनि तारिखआव गोदान आबादारि थोंजों माने केलकुलेटार थुदों नम्बरखौ माखासे नुदों आं गोदोर बोरमा फिनांगोन बिदि सिन्था धारना लानानै डाइरेक्ट माने गोदोर इनभेस्ट खालामदों गोदोर जात बेटेल सिरहिफोराव दा बेवहाय थांनाय लोगो लोगोनो बिथाङा बोरमानि नलेज गैखाया आरो गोदोर जातनि बोरमाया थाब बेमार जायो खोब दावदै देखुं बायदि जोथोन लानो गोनां जायो आरो बे बेमारनि समस्यानि समाधानखौ जुदि नोंथांनि आखायाव जुदि गैयाबा नोंथाङा खनसेयावनो खम समनि गेजेरावनो 15-20 कोटि जागोन नोंथाङा लकेलनिफ्राय स्टार्ट खालाम बिनि उनाव देरसिन खोथाया नोंथाङा बोरमाजों थाफानांगोन बोरमानि आखल आखु बोरमानि बडि लेंगुवेजखौ जेब्ला नोंथाङा मिथिगोन अब्लासो नोंथाङा बोरमा फार्मखौ फोथांना लाखिनो हागोन बोरमानि बडि लेंगुवेजखौ मिथिनो हाथारनांगोन अब्लासो बोरमानि समस्यानि समाधानखौ हागोन लकेलनिफ्राय लाखै लाखै क्रसआव थां बेनि उनाव अरिजिनेलाव थां बे बोरमा आबादनि बिथिङावनो नोंथाङा माबाफोर बेबायदि सरकारनिफ्राय बा सोरनिफ्रायबा माबा मोनसे आफादफोरनिफ्राय नोंथाङा बेबायदि एवार्डफोर बा माबा मोनसे बान्थाफोर मोनलायनाय जादों नामा सार्टिफिकेटआनो जा एवार्डआनो जा बेबायदि मोननाय जादों नामा एवार्डखौथ' खनसे नङा खननै नङा खनथाम नङा आङो मोनसोबाय होननांगोन आरो स' एवार्डआ एवार्डबोल'नोसै आरो बाखि फाइनान्सियेल हेल्पथ' आं दिनैसिम मोनाखै बेनिफ्राय बाखि आंजों जायफोर माने खाथि सोमोन्दो बोरमा एकदम फिनानै जिउ खुंथारगोन फोरबायदि मानसि बिथांमोनखौ गेजेराव आङो उत्तर प्रदेशआव 10 जन मानसि हरदों फ्रि ट्रेनिंनि थाखाय टटेलि फ्रि बिथांमोना गाइखेरनिफ्राय जे बोरमा साबन बानायनो हायो बेफोर नलेजखौबो बिथांमोना मोनबोदों आरो सनितपुर डिस्ट्रिक्टखौ लाफानानै गासै मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय आङो सानै बेबस्था खालामदों बाट गासैबो ओंखारजोबनो हायासै सनितपुरनिफ्राय मोनहैयासै थ' बाखि 10 जन इउपिआव थांबाय आरो बिनि अनगायै सार्टिफिकेट खामायनाया जोबोद इजि छत्तीसगढ़ राजस्थान इउपि पान्जाबफोराव कन्टिनिउ माने ट्रेनिं जायो जायफोर गोसो गुदुं आंजों जगाजग खालामनो हागोन अनलाइन ट्रेनिङाव थानो हागोन सार्टिफिकेटआ बाय पस्ट फैगोन अनलाइन मेसेजाव फैगोन इमेलाव बिदिबो खामायनो हायो सार्टिफिकेटखौ बाखि फाइनान्सियेल हेल्पनि बेलायावथ' आं जेबो होननो हाला दासिम मोनथ'वाखै खिन्थु सानदोंमोन जिहेथु बिटि सियाव माने जिथु गड मिशन जादों गड मिशन हिसाबै प्रमद सारा एसे नायगोन खोमा होननानै दासिम नायथ'वाखै बिथाङा गोबां खामानियाव बेस्थ' दं नालाय उनफोराव नायनाया आं बेखौ बुंनो हाला बाट बोरमा फिनानै आं गाहाम नांदों आरो थाङा नङा बिथांमोनाव गोबां थांबाय आं जेबो बुंनो हाला जेबो माने बुंनो साना राजनितिक मुद्दा जों आबादारिसो नालाय दानो किसुमान खोथा बुङोबा किसुमान जायो आरो आङो मोजां नांदों आंनि रोंगौथिखौ जोंनि बड'लेण्डनि गोबां मानसिफोरनो आङो शेयार खालामगासिनो दङ फोरोंथाइ होबोगासिनो दङ आरो बेनो आंनि गोहो आङो गावनि नलेजखौ गुबुननो फोरोंबाय थानो मोन्दों मोनसे बिश्वास फोथायलायनाय दङ जोंनावहाय आरो फोरोंलांबाय थागोन आं जे सासे बोरमा आबादारि बेनो आंनि गोहो आरो
हाय बिथाङानो खोब मोजां जोंनि सिगाङाव बुंथिबाय। बिथाङा जाहैबाय नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि हालामनि सासे जाखांफु आबादारि आरो बिथांनि मुङानो जाहैबाय अनसुमा बर'। मोनसे समाव जों बिथांखौ गडमेन होननानैबो जों मिथिनाय जायो आरो दिनैसिमबो बिथाङा जोंनि उदालगुरियानो जा बा बड'लेण्डनि साफ्रोमनिबो नोजोराव सासे गडमेन जायखौ जों बोरमा आबादारि होननानै मिथिनो मोननाय जायो। दा बिथाङा जोंनि सिगाङाव खोब मोजां बुंथिबाय आरो बिथाङा बुंथिबावदों दिनै बोरमाखौ फियोब्ला माबायदि जाथोनिखौ फियोब्ला मोजां जागोन आरो नों स्टार्टिंनिफ्राय माबायदि बोरमानि अनजिमाखौ खालामोब्ला मोजां जागोन बेनि सायावबो बिथाङा जोंनि सिगाङाव खोब मोजाङै बुंथिबाय आरो बबे समाव जुदि बोरमाया माबायदि रोखोमनि बेराम आजार जायो बेफोरनि सायावबो बिथाङा जोंनि सिगाङाव गुवारै बुंथिबाय। दा नैबे समाव आं केमेरा पार्सनजों बिथांजों लोगोसे जिथु अनसुमा बर' बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांनि जिथु थांखि आरो नोजोर बियो अरायसम जाफुंथों होननानै जोंबो आसा खालामनाय थाबाय। रोजा रोजा साबायखर नोंथांनिसिमबो फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।